गिबि गिबियावनो बड'लेण्ड निउस बड'लेण्ड बुब्लिनिसिम जायफोर रादाबगिरि फैदों बिथांमोननिसिम आंनि थोरोबनिफ्राय गोदान बोसोरनि हामग्लायनायजों लोगोसे अननाय आरो बोर सारस्रिग्रोनाय जाबाय। दिनै नैबे बुब्लियाव दिनैनि जि गेवलां मेल बेवहाय आं दुलाराय ब्रह्म धर्म आफादनिफ्राय गाहाय आलासि हिसाबै आंखौ खावलायनानै आं नुजाफैदों आरो बेजों लोब्बा लाखिनानै आं दिनै जि मोनथिदों थांनाय 7 थारिखनिफ्रायनो बेवहाय जादों सानथाम बे 22थि बोसोरसालि जथुमा दुलाराय ब्रह्म धर्म आफाद उदालगुरि जिल्ला आरो बेजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि धोरोम फोसाव आफाद आरो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आइजो आफाद गासिबो जथायनानै खुंनाय बियो बोसोरसालिया जथुमा आरो बे मेलाव जों दिनै नुदों जे बर'फोरनि जि धोरोमनि जि सरसा जादों बे सरसाया एसे डेभेलपसिन जादों आरो बेखौ आं नुफैदों आरो नुनानै आं गोजोनदों। बेवहाय जोंनि जि गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जि आदर्शखौ जोंनो फोरोंलांदों बे आदर्श बायदियैनो दिनैनि बे मेला ब्रह्म आफादनि मेला बे खुंजादों आरो थांनाय बे 7 थारिखनिफ्राय जागायनानै 6 थारिखनिफ्राय 6 थारिखनिफ्राय जागायनानै 6 थारिखआव बिदिनो बेखेवनाय गासिबो बेखेवनाय खामानिया जादों। ओमफ्राय बिनि मोनाबिलियाव मांगलिक यज्ञ जादों आरो बिनिफ्राय 7 थारिख 8 थारिख मैयानि माबायाव सानसे धोरोमनि सान्थौनि सायाव सावरायनाय जादों। बेवहाय सोंनाय फिननाय जादों आरो गोबांखिनि समाजारि सुद्रायनाय समाजनि फोसाबनायनि माखासे बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों। गुरुदेबनि सोमोन्दै सावरायमेल फज'नाय जादों आरो बेवहाय सुबुं फुंखा महरै जादोंमोन आरो बे सावरायमेलाव लाइमोन बैसो आरो धोरोम बे टपिकनि सायावहाय बेवहाय सुबुं फुंखा हिसाबै नुजाफैदोंमोन तुमन ब्रह्म गोरायुं UN एकाडेमि अरां बे बाबामोननि आरो बिनि गेजेराव आरोबाव लाबावदोंमोन आथिखालनि थासारियाव लाइमोनफोरनि सोलोंथाइ लानाय आरो मावथांखि बेफोर दा दिनैनि दिनाव बिराद गोनांथार जाना फैदों। मावथांखिनि गेजेरजोंनो जोङो समाजा देवगालांनाय जाथि हारि दावखोनाय हारियाव गोनां जानाय बेफोरखौ जों दिनै फिल खालामनो हादों आरो बियो गासिबो धोरोमजों लोब्बा थायो। धोरोम होननानै बुंनाय लोगो लोगो जोङो धोरोम आफादा बेखौल' नोजोर होआखै जे धोरोमाव नांथाबना थानांगौ, खिन्थु मोनफ्रोमबो साइडआव बेयाव सावरायनाय जायो। सोलोंथाइजों लोगोसे समाजारि आयदाफ्रावबो माबोरैहाय जों बाहागो लानांगौ, फैबाय थानाय इयुन सानफोरावहाय जोंनिफ्राय सुबुं फुंखा महरै बोरैहाय जोनोम लाहोनांगौ बा बोरैहाय जोङो सोरजिलांनांगौ बे लाइमोनजों आरो गागिजों लोगो नांनानै बेखौ खालामबाय थादों आरो जोबनायाव आङो मोजां मोनबावदों जे फैबाय थानाय नैबे 2023 मायथाइ दिनैनिफ्राय जि फैबाय थादों बे समावहाय जाहाथे बेवहाय बाहागो लाफैनाय बाबामोन दाखालिनिफ्रायनो बाहागो लाफैनाय बाबा आइमोनहा जाहाथे बयबो मोजाङै मोजां आलो गोजोनै थानो हायो बेखौनो आङो खावलायबाय।